लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर धनतेरसनि दिनाव माब्लाबाबो बेबायदि हासिबखौ न'आव दालाबो नङाबा नोंथांमोनाबो निखावरि जालांनो गोनां जानो हागौ। जेब्ला नोंथांमोनाबो धनतेरसनि दिनाव गोदान हासिबखौ लाबोनो सानदों अब्ला भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासिम नायलां। लोगोफोर हासिबखौ मामुलि बेसाद साननानै नोंथांमोनाबो बै गोरोन्थिखौ दाखालाम। 2025 मायथाइनि धनतेरसनि समा 18 अक्ट'बराव फैनो लागासिनो। जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिमोना अब्ला आंनि सिगांनि भिडिअआव हाबना नायहैनो हागोन। आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांना नायहैबानो जाबाय। मानोना आं बे भिडिअआव खालि हासिबजों सोमोन्दो थानाय खायसे बाथ्राखौल' फोरमायथिनाय जागोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ हासिबा बिमा लक्ष्मीनि महर होनना। बेखायनो जों धनतेरसनि समाव माबायदि हासिबखौ न'आव बायनानै लाबोनांगौ होनब्ला मिथिंगा बिखायाव मोननाय जारु आरो औवानि बानायनाय जायखिजाया बेयो प्लास्टिकजों बानायनाय जानो मोननाय नङा। मानोना बेबायदि हासिबखौ न'आव बाहायोब्ला न'खराव गाज्रि बारहावाया गोग्लैनाय जायो आरो न'खरा केलेंकारिनि महर लायो। जारुआ बिमा लक्ष्मीनि महर, आं बेखौथ' सिगांनि भिडिअफोरावबो फोरमायखाबोबाय थादों। मोनथिनाय बायदिब्ला हासिबखौ जानला मेनला समाव बायनानै लाबोनो नाङा। जादुखौ न'आव लाबोनायनि थि समखौ शास्त्रआव बुंनाय दंखायो। बे शास्त्र गियान बादिनो आंबो नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों। हासिबखौ बायना लाबोनाया जेरै सम दं थिग बेबादिनो बेखौ गारहरनायनिबो गुबै सम थायो होनना बुंनाय जायो। जायजों जोंनि न'नि गाज्रि सायाफोराबो स्रां खारस्रांनाय जायो होनना मोनथि मोननाय जायो। लोगोफोर बेजों धोननि देबि बिमा लक्ष्मीया फैनायनिबो इसारा होनना फोरमायथियो। जों हासिबखौ माबायदि अबस्थायाव बायनो नाङा आरो माबायदि जादुखौ बायनानै लाबोनो नाङा फै दानिया मोनथिना लानि। गिबि महरै धनतेरसआव नों बायनानै लाबोनाय हासिबखौ फुजा होनायनि सिगां रावनोबो देखायनो नाङा। बेखौ देवालियालागै रावबोनि जायगायाव लाखिनांगौ। नङाब्ला बेजों गाज्रि बारहावाया न'खराव साग्लोबसारो आरो नोंथांनि न'खराबो गालाय गुजाय जानोबो हागौ। बेबायदि अशुभ खामानिखौ नोंथांमोनाबो माब्लाबाबो मावलाबायनो नाङा। नङाब्ला बिमा लक्ष्मीया नोंथांमोननि न'खौ एंगारनोबो हागौ। दानिया जों मोनथिना लागोन धनतेरस यानि गुबुन दिनफोरावबो माबादि जादुखौ न'आव बायनानै लाबोनो हामा। गमामायै जों मार्केटआव गोबां रोखोमनि हासिबफोरखौ मोननाय जायो, नाथाय बेफोरनि गेजेराव जों मिथिंगा बिखायाव मोननाय हासिबखौसो लानांगौ। प्लास्टिकनि जादुखौ धनतेरसआव माब्लाबाबो बायनो नाङा। मानोना प्लास्टिकनि मुवाखौ फुजानि बेलायाव बाहायजाथाव नङा होनना बुंनाय जायो। बेजों नोंथांनि न'खरा बरबादिनि महर लानो हागौ आरो बिमा लक्ष्मीया गाज्रि मोननोबो हागौ। जों बायना लाबोनाय जारु एबा हासिबा जेब्लायबो गिदिर मुथानि जानो नांगोन। जों माब्लाबाबो गोबा पातला जादुखौ बायनानै लाबोनो नाङा। जेसेबां हासिबा गिदिर मुथानि जागोन एसेबांनो जोंनि न'खरा सान्ति फैगोन। जेब्ला नोंथांमोना नालेंखरनि बिलाइजों बानायनाय बा औवाजों बानायनाय हासिबफोरखौ बायगोन अब्ला गोसोआव ला बै हासिबफोरा बायनाय जानो मोननाय नङा। नङाब्ला बेजोंबो न'खराव असान्ति साग्लोबसारनो हागौ। जेब्ला नोंथांमोननि न'आवबो पुराना गोजाम हासिब दं अब्ला नोंथांमोना बेखौ थाबैनो गारहरबानो जाबाय। न'खराव गोदान हासिबखौ बायनानै लाबोबानो जाबाय। जेब्ला नोंथाङाबो नोंथांनि न'आव गोदान हासिबखौ बायनानै लाबोगोन अब्ला बै हासिबखौ मंगलबार, सनिबार यानि अमाबैसा बैफोर दिनाव बायनानै लाबोयोब्ला जोबोर मोजां होनना मानिनाय जायो। सनिबार यानि अमाबैसायाव हासिबखौ बायनानै लाबोनाया जोंनि न'खरनि दाय दोफोनखौ गैया खालामो आरो सुख सान्तिया बारायो। जेब्ला जों न'खरनि गोजाम हासिबखौ गारहरनो सानदों अब्ला सनिबारनि दिनखालि मोजां जायो। जों हासिबखौ जानला मेनला जायगायाव गारहरनो नाङा। लोगोफोर बिमा लक्ष्मीया जोबोर अनसुलि, बेखायनो बेखौ सनमान होनाया जोंनि थाखाय जोबोर मोजां। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि जिउआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनदोंब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय सनाफोर। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम गोसो गोथारै नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मायबाफोर टपिकनि भिडिअ लाबोजानो हास्थायदोंब्ला कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय। जुदि बे टपिकखौ आं फोरमायनो हाथावना अब्ला आं बेनि सायाव कन्टेन्ट लाबोनो नाजागोन। नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय।